Hai logofor, खुलुमबाय आं गुबुन मोनसे भिडिअ नोंथांखौ आरोबाव फिन बरायबावनाय जाबाय बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामनाय जाबाय नायलांबाय थादो लोगोफोर नागिरदों फिथाइयानो दंना गैया ओरैबायदि सान्दुं गोसाना बेखायनो लेबु जानो लुबैनानै नागिरदों नै बेखायनो नुवा ओइ नै थाइसे दं नै ओरै थाइसे ओमफ्राय हायाव गनजोंसो हानो नागिरबाय नै मोनहाया सिङाव नालाय नै आव फैनो नागिरा ओरै थांनासो लायनांसिगोन थाइसे फिसा नुदों नै इयाव हायाव थाइसेल' मोनबायलै बेखौनो जाहैनोसैलै सान्दुङानो ओरैबायदि मोजां नायखादोंलै सयथिबो नै नायनोनो हालायखाया ओरैबायदि जाजासिगोन लेबुखौ नै आदिबाथ' अरखागासिनो संख्रि होनानै माबा गथायैनो आरो इयावनो संख्रै बानलु सामब्राम गुफुर ओमफ्राय सिनि एसे लाबाय जानोसै जोंहा होनबा लेबुखौ बाथोन देबाय नै बानलु देबाय नै जोंहा जानोसै आरो सान्दुं गोसायाव लेबु जानायनि मजायानो आलादाखा जाना kita dapat nunggu. जों गामियाव आरोना नै वाटार साप्लाइनि हा जावदों JCB-आ हा बुरगासिनो आरो ओमफ्राय हाखौ जाहैदों नै हाखरा नै